Hi everyone, welcome back to my channel. ओमफ्राय लोगोफोरनि दिनै टाइमा 12:30 जाबाय दा भट हैनो थांनो नागिरदों जोङो न'निफ्राय ओंखारनोसै अब्ला नायलांबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर ओंखारबाय दा न'निफ्राय लामायावहाय अब्ला आंजों लोगोआव दङ आब' ओनिफ्राय नानि सासे आरो हरै आनै दङ आनै फैगासिनो नानि बुम आंजों लोगोआव दङ आब' नानि ओरै फै नानि नाय बारा गोजान नंखाया न' खाथियावखासोमोन थाबायनानै फैबाय आनैया दाबो सफैयाखै आनैबो दा जों सफैबाय लोगोफोर नैबेनोमोन बै नुहुरनाया भट होनाय जायगाया बेयावमोन आरो बे क्लाबमोन ओमफ्राय एल पि स्कुल बेयावनो सोलिगासिनो दंमोन भट होनायखिनियाव खस्थ' मोनासै आरोना लाइन थानाङिखाय बिराद मोजां माने होखांजोब्बायमोन आरो जों लाइन थानाङासै सासे सानैल'सैमोन बिन्दास होना फैबाय आरो दा भट होखांनानै नानिजों आंजों दावदै लायनो नागिरदों दावदै लानानै थांसै न'आव दावदै लाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना माने सोर सोर भट होनाय समाव माबायदि खस्थ' मोन्दों सोर सोर बेसेबां लाइन थादों कमेन्टनि जारै खोथा हरबानो जाबाय दे मा जादों माबे नामखौ खोथादो दावदै जादों जिरायनानै दं नै दा जों अब्ला लोगोफोर आं दिनै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै अब्ला नेक्स्ट गोदान भिडिअआवहाय जेब्ला आं आपल'ड होगोन अब्ला लोगो मोनलायफिनसिगोन स' थेंक्स फर वाचिं गाइस